hello, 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 hello.
हेलौ एन बसुमतारी हाय हेलौ बरायनाय थाबाय नोंथांखौ आंनि लाइभ स्ट्रिमाव सोर जादोंमोनथाय सिनायनो बांद्राय सिनायनोसो हायासै बुस्थुआ मा खबर ओमफ्राय दे नोंथां मा खबर आंना मा जाखो सिनेमासो नायगासिनो आङो माबा खालामनानै मुभ खालामनानै मोजां मा ओंख्रि जाबोखो दिनै मा ओंख्रि मोनजाबोखो एन बसुमतारी हेलौ बोरै खारलांजोबखो थांफिनबाय ने अमा बहल ना अमाजों बहलजों ने गोथावानो जोंनाबो ओंख्रिया माबासोमोन मा होनो जोगोनारजों सयाबिनजों ओमफ्रायहाय बानलु बाथोन बानलु बाथोन दंलायनो
코멘트 소리가 나는 거.
सोर सोर फैयो सोर सोर थाङो रा नायनानै लब लब थांखायो मबाइलफ्राव लाइकफोर होदोब्रा दै सोरबा कुइसन बायदोंबा आरो